माइकेल इस्लारि आं मालिबिटानिखा दा बेवहाय जोङो जयै गामिनि लकेल सेंग्राफोर सानलायनानै हथात सानखांलायनानै बे खामानिखौ मावनाय जादों। दा माखासे गिदिर गोलावफ्राबो साजेसन होदों माव नोंसोर बिदि इनकाम बेनिफिट जागोन होननानै थुलुंगा होनायखाय जों दा मावनाय जादों। दा आरो नोंथांमोनाबो दिनै फैनायखाय जों फैनायनि थाखाय जों खुसि जादों आरो जोंनि बे नोंथांमोन होनायजों लोगोसे फेमासबो जागोन आरो बयबो रायजो राजाफ्रा मिथिगोन। दा बेखौनो आं बुंदों रायजो राजाफोरखौ बयखौबो खावलायहरनाय जायो जोंनि बे पिकनिक स्पटआवहाय फैनो थाखायहाय आरो बे पिकनिक स्पटआ एकदम भुटान बर्डार खाथियावहाय आइ ब्रिजआवहाय दा बर'आवहाय बेखौ बिमा होनो दा दादगारि खाथियावनो बियो दा बेवहाय फैनानै नायफैबा नुनाय बेबायदि फेसिलिटि दङ गासैबो आरो नोंथांमोन रायजो राजाफ्रा बे स्पटआव फैब्ला माबायदि बेखौ मोनफैगोन आरो सुबिदाखौहाय दा जों बेवहाय ना बोननाय आरो मोनसे हिउहा थागोन दै गेजेरावहाय आरो मोनसे गराय गाखोनाय मोनगोन आरो मोनसे सानगाजों जानोबो हागौ जानो हागौ बटबो लाबोनायगोन नाव नाया बेवहाय बामि मोनो देगाव मोनो ओमफ्राय एलेंगा मोनो ओरैनो बालाबाथिया बालाख'वा बेयाव फैनायनि लामाया ओरै क'क्राझार साइडजों फैनांगोन ओरै सामथायबारि हया रानिखाता टु दादगारि ओमफ्राय ओरै दादगारि मोनैनि सिगां मोनसे फिसा देबादाङि दखान दङ बे देबादाङि दखाननि ओरै राइट साइडजों हाबबानो बे दालाङाव सफैगोन आरो ओरै बिजनि साइडनिफ्राय फैयोबा डाइरेक्ट मालिबिटा बागमारा फैनांगोन ओमफ्राय बिनि एसे साहाथिं दावखोनानै मोनसे फिसा भिलेज दङ देवलगुरि बे देवलगुरिनिफ्राय लेफ्ट साइडआव जों फैबानो बे स्पटखौ मोनफैगोन। दा उसुबिदाफोर लामाफ्राव फैनायफ्राव एसे उसुबिदाफोर जायोब्ला दा आं कन्टेक्ट नाम्बारखौ खिथानोसै आं कन्टेक्ट नाम्बाराव खिथानानै फैबानो हागोन आरो दा आंनि कन्टेक्ट नाम्बारा 8011 876359 8011 876359 बे कन्टेक्ट नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानै माखासे सुबिदाखौ लानानै फैनो हागोन। देग्लाय फार्स्ट टाइम सिगाङाव खालामनाय जायाखैमोन अनलि सिगाङावहाय ब्रिजल' खालामनाय जादोंमोन।